जाबायरा दे द' र'लै एसे कमेन्ट हरग्रोथों लोगोफ्रा ओइ जाबायरा दे कमेन्ट नुखासिगोन मानसिफ्रा दे नायजेनखानायसै आं एसे आखाइ फावजोल' खालामबाय लोगोफोर मिथिखाबाय जानो हागौ खुलुमबाय ने बयनिसिमबो दिनै जोङो आलु जाहानजों जेनाखि नोंथांमोननि गेजेराव भिडिअ नायनो बाब्लाबो नायनो बायाब्लाबो लाबोबाय थाबाय जेखि जाया नोंथांमोननि अननायाव सापर्टनाव दिनै जोङो 10K साबसक्राइबारखौ मोननो हाबाय ने ओइ बेखौ बारा दाबुंहरसैरा मानो एसे लासिंसिं जायोद्रा मानोबा मानो लाजि सिं सिं जानांगौ हो बोरैबाला मोनदाला सेस जागोनब्रा 10K साबसक्राइबारखौ मोनखाबायरा बादबायसो ओमफ्राय जोङो दहाय दादा सोंनाय आबौ सोंनाय कुइसनाखौ हाहैगोन नोङो मा आबौ सोंनाय दा जोङो दिनै आलुजों आंजोंहाय ओरैबायदि जोङो कुइसन सोंलायगोन मा हायो मा हाया माने आलुजों सोंलायनायसै आरोखि नोंथांमोनाबो नायदो ना मा बुङो बिदिब्ला आङो स्टार्ट खालामजेननायसै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो बबेनिफ्राय नायदों जायफ्रा दे दिनै आं नायबायनो फैबाय सोंजेननायसै दे नोंनावहाय अके दे सोंजेनदो आलु दे ड्राइभार मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय माबाया सासेल'नो जिखुनु जा गाखोग्रा पेसेन्जार सासेल' ओमफ्राय ड्राइभार सानै ड्राइभार साब्रै मा ड्राइभारा कुइसन साब्रै माने कुइसना पेसेन्जारा सासेल' ड्राइभारा साब्रै आयौ देन्जार कुइसन सोंबायलै आलुआ दिनै आंनावहाय लोगोफोर नोंथांमोनाबो बबेखौ हायाखै जुदि मिथिदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो लोगोफोर आलुआ आंनाव ओरैबायदि कुइसन पलि खालामबाय ओमफ्राय जा हायो आलुजों आंजोंहाय डाइलग होलांनायसै दा बिसिनिफ्राय जों कुइसन मोनबोनाय दा एसे ड्राइभारा सासेल' पेसेन्जारा सासेल' ड्राइभारा साब्रै मानसि गोथै थैनायनोलै मानसि गोथै नुबा आब' आब' नंगौमा मानसि थैनायनो अके मानसिफ्रा खोन्थाहरजोबबाय ओमफ्राय बड' राइडार आरो नै आलुलै आलु होनहरदों नै मनज बियार ब्लग मानसि गोथै बाननाय अके मानसि गोथै बाननाय दालाय साब्रै ओमफ्राय बर' राइडार मा होनदों मोसथागुय लोगो हमनो लुबैदों साब्रै बानखायोद्रा टटेल बय हाय ब्रादार हेल' खोनाबाय साब्रै बानखायोद्रा ओमफ्राय दे मा सोंबावो आलु दे आं नोंनाव मोनसे सोंनायसै दे नोंनि कुइसन दे नों सोंदो दे नों सोंनो नागिरदोंमोन आं सोंहरदो सोंदो दे ओरैबायदि जोङो डाइलग होलायगोन दिनै दे लोगोफोर आबहावाखौबो एसे नुदों खालाम मोजां जागौमोन आरोना जोङो बे दहायनि नायो आबहावाखौ जुदि इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायनो हागोन लोगोफोर भिडिअखौहाय जोंजों लोगोसे ओमफ्राय हायैखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन दै लोगोफोर ओमफ्राय दे आलु मा सोंबावो दे आं बेखौ खेबसे सोंबावनोसै खायफा मिथियाखैबो जानो हागौ नालाय ड्राइभार मा होनोमोनलाय कुइसनाखौ एसे आन्दायबाय आंबो बेखौ जेरा खोन्थाहरलायखाबाय नै ओमफ्राय मानसि गोथै होनदों नामा सरस सेत्रि हेल' आलुनो मा ओमफ्राय नेरसोन नार्जारि लाभ इउ आलु फ्रम दिखियाजुलि दिखियाजुलिनिफ्राय नोंखौ आलु हरदों नै लाभ इउ आलु मोनो अके एस नार्जारि हिट जादों कुइसनफ्रानो ओमफ्राय दानिया दे आलु आं नोंनाव मोनसे फिसा कुइसन सोंनायसै दे मोनसे पलि सोंनायसै आङो जाब्लाबो दे जाब्लाबो खुरैसे जायाब्लाबो खुरैसे मा बियो दे आलु सावथाल मा सावथाल बेलाय सावथाल हिनजावरा सावथाल हिनजाव माखौथो होनो बाब आंनिफ्राय देन्जारसिन जोंहैयो माथो लोगोफोर गोबाङैनो फैबाय दे लाइटना खम जादों ओमफ्राय हाय हेदने आं फरायजोबो दे बर' रायदा हाय बा मा खालामदों आलु मा खालामदोंनो मोजां दंबा सोरांसार बसुमतारी बरिया ब्र होनदों ओमफ्राय फ्रेलिस नार्जारि होदोलाय होनदों ओमफ्राय मनज साम' अके साम'सोनो आलु साम' मा सावथाल हिनजाव बेलाय ना सावथाल हिनजावखै ओमफ्राय आं मोनसे सोंबावनायसै नोंनावहाय दे खोनाबाय बिदा फंबाय 10 जन हो बिदा फंबाय 10 जननि गेजेराव साबाया नायो साब्रैया थाखोमायो सासेया मोसाबाय थायो मादे बेलाय आं सोंनाय कुइसनसो आयो मा सोंदों थांखु नालाय लोगोफोर थांखु नानायनो देन्जार आंनिफ्रायसो लादों बे कुइसनखौ लोगोफोर आंथ' नोंनाव नोंनिफ्राय लायाखैरा दे ओमफ्राय कमेन्ट हरबाय नै हाय आलु आइ एम फ्रम दा केरेलानिफ्राय आलु सार हरदों नै एस नार्जारिया थेंक इउ केरेलानिफ्राय जोंनि लाइभ भिडिअखौ नायनायखौ लाजार दैमारि गुड इभिनिं सार आलु गुड इभिनिं नोंखौ हरदों इभिनिं मर्निंसो जाबाय लोगोफोर
दा मर्निं जायो थाङा लंपेन्ट दोनखाबाय आं इनिफ्राय 6 पकेट गांसे गाननांगौ इयो ओमफ्राय ओरैबायदि मोजां थुखैखानांगौ बेखौ साबोन थरसेखौ थुखैजोबखानाय दुगैनांगौ इयो औ ओमफ्राय सानखां नार्जारि मिनिथावलै आबु भाई आलु भाईनो नेरसोन नार्जारि आलुआ हादानाव थांबाय मिस खालामसिगोनलै आलुखौ नोंखौहाय गोसोखांबाय थासिगोन नै थांब्ला थाङालै इयो थाङा लोगोफोर बोन थागोन इयो बोनो थागोन दै न'खरा थाङा हागौ आरोखि एस नार्जारि जोंनिजों दाबो सान हाबाखै आलुनो नै एसके बड'ब्लगनिया एस नार्जारिया ओमफ्राय दे मा कुइसन सोंबावो आलु दे आं मोनसे कुइसन सोंबावनायसै दादानावहाय सोंनायसै आङो औ दे दाखालि आं सोंदोंमोन गोरलैफोरनावहाय बे कुइसनखौ आं नोंनाव सोंबावनोसै दिदुं दोंसेजोंनो मोसौ बेसेबांखौ खायोमोनलाय हा दिदुं दोंसेजों मोसौ हालिसेखौ बाथानसेखौ खानाया मा बियो दुदुङा दोंसेनोल' ओमफ्राय बाथाननि मोसौखौनो खाजोबनो हायो मा जानांगौ इयो लाव दा खुमब्रा माने लोगोफोर गोबां बिफाङा फांसेल' जायो नालाय ओरै हेब्रे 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 थाङो ओमफ्राय फिथाइया गोरोन्दा गोरोन्थि खानाय बायदि जायो नालाय बेखौ आसोला सोंबायमोन नै आं हायो आं मोनसे इजि कुइसन नोंनाव सोंनायसै र' आं नोंनाव सोंगोन दे दादा आं र' दे औ सोंग्रो दे मोनसे कुइसनाखौ आं एसे बावबाय र' गोसोखांहाबगोन दे आबै साहा लाबोदो दे जोङो दा दं दा लाबोदे साहा गुदुं गुदुं लोंनोसै दे ओमफ्राय र' आं सोंग्रोसै दासो गोसोआव औ बेनो जाहैबाय जोङो गय बिफाङाव जेनाखि बाहा लानाय बेखौ आं नोंनाव सोंगोन बाहासो होनबाय आङो दायो दे बेखौ खमा होदो लोगोफोर आं बेनाव सोंगासिनोमोन आरोना औ दे बुंदो दे हानाय आकाश पाताल रु पाताला दुवारसोमोन ओमफ्राय बेखौनो आं डाइरेक्ट बुंहरबाय जि जलंगि बाहा आकाश पाताल रिउ रिउ ओमफ्राय पाताले दुवार पाताले दुवार बादालि आं जि कुइसन सोंनायसै नोंनाव मोनसे दे आलु र' कमेन्टआ गोबां थांलायबाय डेन्जारलै आलु नोंनि कुइसना होनदों ओमफ्राय सल'बाथा सल'बाथा खिन्था होदो आलुखौ दे अके खोनासंगोन आलुखौ दादा बुंनो दाहोलै इंलिसनि ब्र' बुंनो सुइट खोनागोन आलु होनदों ओमफ्राय फाग्ला आलुनि कुइसना डेन्जारलै ने हेल' ओमफ्राय आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आलु गाबनायनि एक्टिं खालामलाय बा आं हरदों दे गाबनायनि एक्टिं दे दे बुंहरदो दे ओरै नामा लोगो थासार गोबां नायबाय नै खोनाबाय आंनाव ओरैबायदि इजि कुइसन सोंनायसै आलु नों गोरलैयाव खोनाफेरदोंना खोनाफेराखै थांनायाव ओरैबायदि मिनि खुसि थाङोनो फैनायाव ओरैबायदि दुखु मोदै रुखु रुखु फैयो मा बेलाय आलु दे खोन्थादो बे कुइसनखौथ' आं हाया जाहैबायलै एसे आयै हाले जेरा आंहा बिसोरनि कमेन्ट मोनजानो लुबैदोंमोन आङो एन्ड्रइडलै ओमफ्राय बेनिफ्राय रिमेक्स डेके रकस्टार हेल' ब्रादार र' डनेश बसुमतारी आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आलु एक्टिं खालामदे थांबाय इयो रिमेक्स आलुनि एकाउन्ट नाम्बार हरलै अके नोंनि एकाउन्ट नाम्बार हरनो नै आलुनि एकाउन्ट नाम्बार गैया दै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोरबा जुदि हरनो गोसोब्ला आलुनि जानानै आं जेबो बुंनो साना खिन्थु आलुनि जानानै नोंथांमोना जुदि हरनो गोसोब्ला सोरबाफोर हरनो हागोन दा आलुआ मा बुङो बेनो गस्ला गाननो सोरबा अननायसिन सुरुबै आलुखौ साननानै नोंथांमोना हरनो हागोन आं बेयाव जेबो बादा गैया ओमफ्राय आङो किउआरखौ होनो हागोन जायफोरा हरदों आङो नैबे हरनायखौहाय आरोबाव नोंथांमोननि गेजेरावनो आङो क्लियारै भिडिअखौ लाबोना होफैगोन सोर हरदों सोर हराखै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुनानै आंबो हरदोंमोन होननो हागोन आरोखि जुदि बुंना होआखैबा आङो बे फैसाफोरखौ आलुनोनो होगोन आरोखि जुदि नोंथांमोना हरनो गोसोब्ला औ दे बुं जोङो सासे बिथाङा आंहाय आर'नाइ सोनो नागिरदों बे बिथाङाखौ लोगो मोनोब्ला मोजां जागौमोन आरो ना दा र' ओमफ्राय आलुनि एकाउन्ट नाम्बार अके जागोन रिमेक्स डियार रकस्टार ओमफ्राय जखाय खबाय ओमफ्राय एस नार्जारि थानो साबसिन टेलेन्टेड आलुआ नोंसोरजों थानानै साबसिन टेलेन्टेड जासिनबायथ' साबसिनबो जाबाय स्मार्टबो जासिनबाय अके थेंक इउ आलु थेंक इउ थेंक इउ आलुनि जानानै बयनिसिमबो गोजोननाय थाबाय दा आलुआ दैलि खारनो आरोखि ना एब्रो फुङावहाय बाग्लारि हेल' ब्रादार इभिनिं सेम टु इउ ब्रादार जायख्लं ब्रह्म अबाव दंलै आदामोन जोङो साहा दखानाव साहा लोंनो फैदों
प्रमिका नार्जारि जोबोद मोजां आलुआ गड ब्लेस इउ आलु हरदों नै थेंक इउ Okay, हर okay, thank you, brother. आंहा दासो बर' आलुखौ खिफिनो थिनलाय ब्र'नो दे अके जायफोरा आलुनि जानानै आङो रिकुवेस्ट खालामो मानो होनब्ला आलुखौ नोंथांमोना नुखाबाय आलुनि न'खौहाय जायफोरा आलुनो गस्ला गांसेसोनि एबा जुथा जरासेसोनि जा हायो नोंथांमोना जुदि हरनो गोसोब्ला आङो स्पेसियेलि आलुनि जानानै आङो भिडिअ मोनसे लाबोगोन जुदि नोंथांमोना अकेब्लासो आरोना नोंथांमोना अकेब्लासो जायफोरा आलुनि थाखाय ओमफ्राय दा जोंबो माने बुंनो हायो जोंबो माखासे बेकग्राउन्डनि माखासे फेसिलिटिफ्रा जोंबो दुरबल बेकग्राउन्डआवहाय फाइनान्सियेलि माने उइक जोंबो र' बेखौ दाबुल नांगौखिनिखौहाय होनो हाया अब्लाबो नोंथांमोना जुदि आलुखौ सापर्ट खालामनो गोसोब्ला नोंथांनि गेजेराव आङो नैबे भिडिअ स्पेसियेल भिडिअ लाबोगोन किउआर कड होनानै आलुनि जानानै नोंथांमोना हरनो हागोन आरो आङो सोर हरदो आङो सोर फैसा सोनानै हरदो आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो क्लियारै बुंनो हागोन आरोखि दा फरायबावनायसै ओमफ्राय आंहा दासो अके ब्र आलुखौ खिफिनो थिनलाय थांबाय जायख्लंबा आलु नोंसोरखौ हिट नाङो होनदों नै एमबि प्रडाक्सन हेल' गाइस हेल' दाहरिब्ला अन बाहाय आलु दा मा ओंख्रि जाखो अक'क' एकाउन्ट हो मा होनदों अक'क' एकाउन्ट हो ना मा होनखो अख'खौ एकाउन्ट हो मा जाखो इयो हागौमानि नोंसोरजों थाफाबाय थानो हाथों अके थेंक इउ ब्रादार आदा आलुना मा गामि आलुना आइलेण्ड फाथाबारि होनो आलु बाहाय मा खौरां मोजां खबर हर मोजां खबर मोजां खबर संख्रि सा संख्रि गैया लाबोदो दे जाग्रा मा दङ जानोसै दे आलु दाइल' हरदोलाय दे बिब'खौ गिबाय आंजों थाला अरजाया आरो आब'आबो बबो लाबोबाव खोनाबाय ओंखारा इनोबोखा ओमफ्राय जाग्रा लाबोना फैदो दे आलु दे ओमफ्राय दे फरायग्रोदो फाथाबारि मा गामि 2 नाम्बार फाथाबारि होनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लाइदों अके बेनो एक नाम्बार ब्रादार आलुखौ नुब्ला मोजां मोनो नायनो इन्ट्रेस्ट मोनो अके जों कुइसन खालामदिनिलाय दे आलु खोनाबाय आं एकदम इजि सोंबावनायसै नोंहा मोनसे कुइसन राजानि दल राजायानो दामनो हाया मा हैलाय ब्रें लोगोफोर ब्रें होननानै हमनो हादो बा बेरे ने बेरे मा टेलेन्ट गैया आलुनाव हो मा टेलेन्ट गैया लोगोफोर ने लाबोदो मा टेलेन्ट गैया ना आलुनावहाय लोगोफोर आलु माब्रै दं खबर सबर हरदों हनै मोजां दङ मोजां दे आदा नोंनि ब्लगाव आलुखौ नुवाबानो नायनो बायो लै दंबाबो इन्ट्रेस्ट जायो नायनो अके थेंक इउ नोंथांनिसिम आलुआ गेमस्रिखौ गोसोखांगोन ना गोसोखांला सोंलायनो नों गेमस्रि एक्ट्रिसखौ गोसोखांगोन ना गोसोखांनो आलु देरा नोंसो नोंनि फिलिंसखौ आं माबोरै हमनो हानो दे बुंलाय बुंसाय ओमफ्राय आलुखौ बैराखन्दआव लानानै फै खनसेनो अदालगुरिनिफ्राय बुंहरदों नै हो ओमफ्राय बि गार्लस आलुआ बेसे क्लाससिम फरायखो दे खोन्थाहरदो नोङो आलु दे जागोन दे लोगोफोर एसे दे डाइलग हर दे जानानै डाइलग हर दे जे सिरिस आलु आंखौ सिनायो ना सिनाया जे सिरिस खोन्थाहरदो सिनायाखैनो आलुखौ ख्रिस्टमासआव मोसाहोनायनि दाख्लि गान खनबावदों आसला इनभाइट जाबावदों ना इनभाइट जाबावदों आलुआ गान खननांदों जिएस इसवारि आलु मोनाव थांनांगौ ख्रिस्टमासआवनो हनै लिंहर फै आरबि ब्लग हेल' आदा हेल' भाइ हेल' आं न'आवनिफ्राय नायदों आं दं तामिलनाडुनिफ्राय नायदों अके थेंक इउ पाटगावनि आलु आं ख्रिस्टमासआव थांगोन र' नुदों नै पाटगावनिफ्रायनो दामाका के ब्लग इउटुब चेनेलखौ नाय आदा एसे अके दामाका के ब्लग अके नायगोन दे आं दा सार्च खालामनानै नायगोन दे भिजिट खालामहैगोन आङो नोंथांनि दामाका के ब्लग ने ओमफ्राय आलु मा सोंबावनो गोसो एसे बुंहरदो दा जोङो साहा लोंदों लोगोफोर साहानि दामाखौ आं होगोनसै साहानि दामाखौ आं होगोनसै बा आलुआ आं
आंखौ गोरोन्थि बुंहरगोनलायद्रा आलुनो साहा लोङाखै मायाखै होननानै दिनै बे होआ लोगोफोर आंसो होगोन दिनैहाय बा देंजालै ओमफ्राय हेल' राकेश बरगयारि ओमफ्राय सोरां बरगयारि आलुआ मा जाखोरा पियाजि जादों हाय आलु आर जि ब्लग बहा दं ब्र दखानाव MB स्टुडिअ आलु बयजोंबो जाजायो देट मिन्स आलुआ बयजोंबो मिलायो अनजायो मोजां मोनजायो अके थेंक इउ वाट आलु नोंलै आं बारा सावसाले माब्रैलै आलुखौ मोजां नुथारासै एब्र'नो आलु नोंखौ मोजां नुवाखिसै ब्र' आदा आंनि गस्पेल गोल्ड प्रडाक्शनखौ नायहै आं क्रिसमास सं होबाय थेंक इउ ब्रादार आं दा खालामगोन दे गस्पेल गोल्ड प्रडाक्शन थेंक इउ आं दा बिजि खालामहैगोन सापर्ट एसे दामाका के ब्लगखौ बयखौबो सापर्ट खालामनो हो दे प्लिज अके बयनिसिमबो आंनि फलोवार्स एबा साबसक्राइबारफोर बे दामाका माने के ब्लग मोनसे चेनेल दं बिथांनाबो नोंथांमोनाबो भिजिट खालामहैदो जा हायो सासेब्लाबो सानैब्लाबो जों गावजों गाव सहाय होलायब्लासो सासे कन्टेन्ट क्रिएटरा कन्टेन्ट लाबोनो गोसो जायो ना बिथांनि जायगाखौ एसे सोंहरसाय ओमफ्राय बहानिफ्राय बुंदों एसे खोन्थाहरदो आरो ना दै लाबोदो आबौ औ दै लोङासै दे नांले दे ओमफ्राय उसुबिदा नुगोन आलुना साया जोब्बायलै सोमोन्दो मा सोंनो हादों साबिय बसुमतारी दादगारि लाबो गस्ला बायनानै हरगोन आंनो आलुनो अके जों सुनिबार जा बिस्थिबार ना सुनिबार समबार दादगारि हाथाया माब्ला जायोमोनलाय ब्रादार एसे खोन्थाहरफिनजाय आदा नों आलुखौ बिराद मोजां सोलायहोबाय ब्रादार थेंक सो माच ब्रादार फ्रम गसाइगाव थेंक इउ ब्रादार नोंथांनिसिम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आदा आलुनि जानानै थेंक इउ प्रान्जित अफिसियेल ब्लग MB स्टुडिअ आलु खानायखौ साइड काटिं सिनजादोलाय अब्लासो हिर' नुयो थेंक इउ वाट आलु थेंक इउ आं बारा रोंजोबा लोगोफोर बिथाङानो फोरोंनांगौ जायो समनि गेजेरावहाय ओमफ्राय नोंखौ दहाय फुङाव जों मा फोरोंबावदोंमोनलाय खारनायाव मोनसे जिम फोरोंदों लोगोफोर बे जिमाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गाबोन देखायनोसै आरो ना गाबोन देखायगोन ना गाबोनथ' हनै जानायले नोंसोरो मानसिया खारबाय थायोब्ला लोगो दोगोजों थाबाय थायोब्ला मानसिजों मानसि रायलायबाय थालांब्ला माबायदि सेन्स जायोमोनलाय मोजां सेन्स जायो मोजां कमन सेन्स एसेब्लाबो साननाय हनाया सोलायोना ना माने जों मोनसे एकहाय दहाय जों माने गमानाव बिदिनो मर्निं एक्सारसाइस खालामो नालाय बिथाङा फैदेरबाय थादों जों बुङो आरोखि माने नोङो जेरावखि थाङा मानो दखानाव था मानसिफोरनि जानाय बायदिसिनाफोरखौ नायनो नाङा ओमफ्राय मानसिफोर जायोब्ला हाबफानो नाङा होननानै बुजायदों जों सोरबा बायदिया सुखुवा नालाय नंगौना नङा लोगोफोरना दा गोबां मानसियानो माबायो ओमफ्राय दा आलुनि जानानै जोङो बुंदों मोजां साननाय हनाय सोलायनांगौ ना आलु आं मोनसे कुइसन सोंनोसै नोंनि बुंनायाबो खारो लोगोफ्रा आंनि न'खौ नायनानै माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खोन्थाहरसाय लोगोफोर अके सोंदो दे नों सोंहरसाय दा लोगोफोर आलुनि न'खौ दे नोंथांमोननि गेजेराव आङो फुललि एक्सप्लर खालामनानै देखायदोंमोन मैया ओमफ्राय दा आलुनि न'खौ नोंथांमोना माबायदि मोनदोंनो एसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाना हरदो लोगोफोर दे दावदै जागोन आलुआ दावदै गैलै नोंथां ओमफ्राय दावदै दं दा लाबोसाय ओमफ्राय फरायनायसैलाय र' आं सोंहरग्रोदोंमोन ना मा दा कमेन्ट हरना र' दा फरायलांगासिनो मोनगोन ना हेल' सार हेल' साबिय बसुमतारी बिस्थिबार अके बिस्थिबार थांगोन दै दा नोंथाङा पार्सनेल माबायावहाय कमेन्ट खालामनानै दोनहरसाय आलुखौ लानानै थांगोन जों सिखोना जाहार थाङो नागिरखादों नालाय हरै सिखोना जाहाराव थाङोबा जोङो डाइरेक्ट दादगारि हाबबोगोन आलुआ बुरि हिनजावखौ लागोन ना लायानो आं गसाइगाव नुदों नै गसाइगावनिफ्राय ओमफ्राय ब्रादार आलुआ बबे डिस्ट्रिक्टआव बेरायनो मोनखो ब्र' आं खोन्थाहरनोसै आलुनि जानानै आलुआ मोनफ्रोमबो बाजार गेदेर दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय खैला मैला आमथिखा आमगुरि बिस्थिबार नैबेखौ थांफेरना दै आलुआ मालाबाबो बाजार जाग्रा हाथायाव थाङा आलुआ थाङो गामिनि बस्ति लेभेलनि दखानावल' थाङो मानो थाङा जों मिथिया आलुना ओरैबायदि मोनसे क्वालिटि दङ जोङो बेखौनो ओरैबायदि साबायखर बावो आलुखौ ओरैबायदि मोनसे र' खोन्थाहरनांगोन
नोंखौ बिराद मोजां मोनजोबो ना मोनसे ब्रेन्ड ओरैबायदि क्वालिटि दं आरोखि ना मोनसे बाख्नायदों होनायलै मानसिफ्रा खर' फेदेरदों होननाय इदिखौ बाबायमोन आं खोन्थाहर जानोहाय दे होनलाय खोन्थालाय नोंनि खोथाखौबो लानांगौ जायोना ने मालाबाबो आलुनाव मोनसे मालायनि बुस्थुखौ लुबैनाय खावनाय हुदा गैया दै आलुनाव बे मोनसे बिराद क्वालिटि आलुनि बे नै जगाव लाइफ स्टाइल सोलोंनाङासै आरोखि ना लोगोफोर थांना दैयाखौ थानायाव मालाबाबो हाजार दोन हाबला हुबलि बेफोरबायदि खालामबाबो बियो खावनाय होननाय माबाया गैया आरोखि हुदा गैया बिनाव स' ओमफ्राय लोगोफोर आङो सोमोन्दो देदसिनखौ मानो फंबायखौ गोलैखौ सोमोन्दो होननायाबो ओरैबायदि मोनसे क्वालिटि आरोखि बिना र' ओरैबायदि आंनाव मोनसे टेलेन्ट सोंग्रोनोसै दादा औ दे बुं दे दहाय दा आब'आ मोनसे कुइसन सोंबावदोंमोन नोंलाय एसे सोंहरसाय आब'नावहाय औ दे आं दे नों खोन्थाव दे आं कमेन्ट सिरि आब' सिरि फरायनो नोंनि कमेन्टआ नों मा सोंहरदोंमोनलाय आंनावहाय मोनसेया ब्रादार आलुआ बबे बेखौ खोन्थाखाबाय हेल' आदा हेल' ब्र' मिटु बड'लेण्ड यार के हेल' आदा हेल' आलुआ बेसे फरायनाय आलुआ क्लास 1 फरायबायमोन नामा आलु 2 फरायबायमोन क्लास 2 निफ्राय हामाखै आलुआ मेलन ब्रह्म माब्लाबा लोगो हमगोन आदा नोंखौ थेंक इउ ब्रादार जागोन दे जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय राहुल क्रिस्टियान आलुआ गांसे मबाइल बायना होना मोनसे चेनेल निजे खुलिना हो जाहाथे न'खर खुंनायाव एसे हेफाजाब मोननो फ्रम गसाइगाव अके ब्रादार आं नोंथांनि कुइसनखौ होना हरनो आलुआ नोंथांमोना नुखादों आलुआ मबाइल इउज खालामनाय गोहो गैया बायना होबाबो बियो रोंथ'वा फोरोंबाबो ओमफ्राय माने बायना हो होननोबो दिनै जोंबो बेकग्राउन्डआ बुहुत गाज्रि आं बुङो बेकग्राउन्डआव जोंबो बुहुत गाज्रि थाखा फैसानि बेलायाव जोंबो माने मबाइल गंसे बायनांगौब्ला 12,000 10,000 लायो ब्रादार आं नोंथांखौ बुंहरनो दा बेखायनो जोङो सानदों माबा मोनसे फार्स्ट पेमेन्टफोर मोनोब्ला आलुनि थाखायबो आंबो माबा मोनसे फिसाब्लाबो मावनो हायो खोमा साननानै बुंदों आरोखि नोंथांमोना मा बुजिदों आङो रिप्लाइ खालाम खिन्थु आंनि बुजिनायाव बियो आरोखि ना जोंबो माने मोनसे गैयि न'खराव जोनोम जाखानायखाय माबा मबाइल बेफोरबायदि बायलायनो हानायनि केपासिटिया गैया जोंनावबो ब्रादार हो जिखुनु जा हायो आलुजों आंजों जों समाव 100 दंब्ला 100खौनो जों साहा लोङो 200 दंब्ला जोङो 200खौनो साहा लोङो समाव ना आलु नंगौना नङा ओमफ्राय राननो मैयाबो जों सय थारिखआव थांबांगोन आलुजोंनो जादों 6 थारिखआव थांबांगोन खोन्थाना हरदो जोंनिया अबेयो माबायाव थांगोन होननाया दा थांथ'दे थांगोन अके कमेन्ट फरायनोसैलाय नोंथाङा कमेन्ट खालामो फिन ब्रादार मा साननाय दं आलुआ बेसे फरायनाय थांबाय माब्लाबा लोगो हमगोन अके थेंक इउ ओमफ्राय राहुल क्रिस्टियान आलुनो गंसे बेखौ फरायबाय अल इन अन पियाजिखौ पार्सेल खालामना हरदो जानो लुगैबाय थांजागोन स्पिड पस्टजोंहाय ने हेल' सार फ्रेन्ड जा हेन्डसाम दों सोरखौ होनदों दानस्रां बर' सार फ्रेन्ड जा हेन्डसाम ना मा आंखौ आं बारा बुजियाखिसै दे बरिया आदा न'आ ओइ आदा बे अनिमा बसुमतारी 1 2 3 4 ब्लगखौ सापर्ट खालामनो दोन प्लिज अनिमा मा आंखो बसुमतारी 1 2 3 4 खाने ब्लगखौहाय बिथांनिबो चेनेल दंनो नोंथांमोना भिजिट खालामलायदो गावजों गाव सापर्ट होलायनो माने ओरैबायदि हो लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंनो दावदै होफैबाय नोङो माला जाखांखो र' आं मोनसे कुइसन सोंगोन नै जेनेबा ट्रेनजिलनि ब्लग दङ बेखौबो सापर्ट खालामा होदो दाखालिसो खुलिदों होननानै जों खोनानो मोनदों अके सापर्ट खालामलायदो जों गावजों गाव ट्रेनजिल मा ओमफ्राय लिरोबाथाय आं बेनि बेलायाव मोनसे बुंनायसै माने अट'मेटिक जालांखायो लोगोफोर नोंथांमोना भिउस जाया साबसक्राइबार जाया होननानै नोंथांमोना ओरैनो थाबाय थानो नाङा सासे कन्टेन्ट क्रियेटर जानो सानोब्ला आरोखि ना नोङो माब्लाबाबो नार्भास दाजा आंबो साहस खालामनानै जागायलांदों आङो बिराद टाइ ब्रेकार बल जोनाय मानाय आं गोबां बल खेला खेबनानै देखायदों दा नोंथांमोननो जेब्ला आङो टाइ ब्रेकार होदों ना टाइ ब्रेकार होनायनिफ्रायसो आंनि चेनेला लासैनो ग्र' जालांदों भिउस जालांदों 48 50K जालांदों 48,000 50K 7K 13K 18K जालांदों ओमफ्राय बिनि सायाव आङो ग्रोब आलुखौ लोगो मोनबावबाय आलुजों नै बेफोरबायदि जालांबावनाय आरोखि आंनि चेनेला माब्लानि समाव ग्र' जागोन मिथिया माब्लाबा समाव दिनै निस्सय आलुनि थाखाय आंनि चेनेला ग्र'बो जादों जानो हागौ र' लोगोफोर आं ब्रादारनाव मोनसे कुइसन सोंनो नागिरदों जोंनि दाखालि मैया ना दाखालि आं फिल्म नायदोंमोन लोगोफोर निलेशआ फैसा हरलायनाय बे बेसेबां साबस्क्राइबार थांदों बेखौ खोन्थाना हरदो बेयो आंनि अफिसियेल सुरास्टन अफिसियेल आङो सर्ट भिडिअ लाबोयोमोन नालाय लोगोफोर आङो सर्ट भिडिअ खालामोमोन सिगां केमेरा गासिबो निजे दंखायोमोन नालाय दासिमबो दं केमेराया ओरैनोसो दङ जोबनानै दोनजोब्बाय आङो बेसेबां थांखो बे साबस्क्राइबारा खोन्थाना हरदो 2000 थांजेननायसिम आरोखि बैयो
ओमफ्राय फिल्मनि नामा हेक्सटालथ' नङा फरखौ पासपर्ट होबाबो जाले मोनलेबो दा बावबाय सिमाबो गैला बिनि थाखाय आङो पासपर्टखौ मोनफिनाखिसै बरिया दा बेखौथ' दा बे अनिमा अके थेंक इउ बे थांबाय डेन्जोलर ब्लगारखौ मोजाङैनो दा सापर्ट खालामना हरदो ओमफ्राय बरिया लोगोफोर आदा सना नुवा बरिया आदा नुवा नुदों गुड नोंनि न'खौ बरिया नुदों दे थेंक इउ गुड मद गुड गुड मोजां आलुखौ नोंजों हानाय मानि लाफा ब्र आलुनि साननाय हनाय केरेक्टारफोरा गाहामसिन जालांगोन थेंक इउ ब्रादार थेंक इउ नोंथाङा आंखौ एसेब्लाबो थुलुंगा हरनायनि थाखाय नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय ओमफ्राय साबियाव बसुमतारी जागोन आदा थेंक इउ हेल' गाइस सापर्ट खालाम सिनाय मा होनदों साननानै होदो रा होनदों एमबि प्रडाक्सन होनदों एसे हेल' एसे ब्रादार माबोरै दं मोजाङै दं आन्टनि नार्जारि ब्रादार वेलकाम आंनि लाइफआव नोंथांखौ बरायबाय आलु आदाया बेसेबां फरायनाय खोन्थाहरदों नै दहाय एमबि प्रडाक्सन फरायखादोंमोन क्लास 2आव फरायदोंनो फोजाखां ब्रह्म मोजांखौनो नुदों आदा आलुनि न'खौ नुनान अके थेंक इउ मद थेंक इउ आलुआ सानडे एगजामखौ हायाखै आलुनो सोमखोर बसुमतारी आलुआ सानडे एगजामखौ हायाखैनो सानदे माला माला जाखांगोरा आलुआलाय दावदैखौलाय ओमफ्राय फोजों बसुमतारी आलु ब्रादारा बिमा बिफा दंना गैया ब्रादार दङ आलु ब्रादारनो बिमा बिफा दङ ओमफ्राय दानसोरां बर' मा जेबो रिप्लाय हरारा हरदों थ' ब्रादार आं फरायगासिनो दङ थालांदोंबो जानो हागौ खेमा खालाम ओमफ्राय मानिथाव नार्जारि मानिथाव नार्जारि आलुना बिमा बिफा दंना गैया फरायबाय दङ ओमफ्राय मितु बड'लेण्ड आदा आलु ब्रादारा ब्रादार मा होनदों ब्रादारानि अरिजिनेल नामा आलु ब्रादारनि अरिजिनेल नामा मा अननानै खिन्थानो हागोन नामा आदा हायो मानो हाया जानो ना आलु जुलियास औवारि फार्स्टनिफ्राय बुंहर जुलियास औवारि गामि 2 नं फाथाबारि पस्ट अफिस पस्ट अफिसा जोंनि सोलायबाय लोगोफोर बेखौ बुङो एसे सोलायाखै सोलायबायरा बाव गैले दानो दङरा जायगाखौसो बैयाव लांदों पस्ट अफिस हिसाबै मा गोलैयो माबासो हरै बिसिडिसि अफिसावसो गोलैबाय दा बे बिसिडिसिया जोंनि फाथाबारि नङा जाहैबाय माने लोगोफोर आलुनि बुंनाया जाहैबाय दखानाव दंमोन नालाय ओमफ्राय दा दखाननिफ्राय एसे सोलायनानै बिसिडिसि अफिस नांजाबनाय लांबाय नालाय दा बेखौनो सोलायबाय होनदों पिअ फाथाबारि पिअ फाथाबारि पिएस पिएस माथो रोंलायलै पस्ट माबा पिएस माने जोंनि बै आमगुरि पुलिस स्टेसनखौ पिएस बुङो पिएस फाथाबारि आमगुरि थाना गोलैयो जोङो दा ओमफ्राय जारलासो बसुमतारिया आदै माथो आलुआ इंलिस रोङो रोङोरा क्लास 2 फरायनाय ने सानखां बसुमतारी हाय आलु हेल' जोङो दै लाबाखिसैलै आबैया जाबेद देबरमा your language is very similar to our होनदों हनै बियो होनहरदों नै गावसिनिजों एखेयानो थाङोनो मिथिबाय मा बयनिफ्राय मोनथायो ओमफ्राय रन्जित समफ्रामारि आलु गथा नुदों आलु गथा ओमफ्राय आलुनि फेमिलिखौबो लाबोब्र' टाइम लाना नुदों ओमफ्राय आलु गथा सुरुपा नुदों बसुमतारी माथो जाखो आलु ब्र' होनदों रिमेक्स डिके रकस्टार दे होनबा आं थानोसैलै लाइभनिफ्राय एकाउन्टनि भिडिअखौ लाबो दे होनबा अके थेंक इउ फुंखा ब्रह्म आलुना कुइसनानो जोब्बाय माथो नाइस आदा 5K साबसक्राइबार कमप्लिटेड जाबाय ब्र थेंक इउ ब्रादार ओमफ्राय एसके बड' ब्लग सोरां एसके बड' ब्लगआव नाय आदा आं अनिमा बसुमतारी 123 प्र सापर्ट खालामदो आदा अके बै माबा आं नायदोंमोनथ' ना बै कलेजाव थांनानै लामायाव एसके बड'जों रिल्स बानायनाया नामा ना सिस्टेम ना ओमफ्राय निजोम गैया आदा नोंसोर बहानि जों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फाथाबारिनि एमबि प्रडाक्सन मोजां आलु बाहाय ओमफ्राय गाबहोदों नै गेरियन बहा दं आदा आं तामिलनाडुनिफ्राय नायदों थेंक इउ ब्रादार तामिलनाडुनिफ्राय जोंनि लाइभखौ नायनायनि थाखाय जारलासे बसुमतारी आदा आलुआ माथो माखासे भाषा रोङा माथो आं एसे आदिबासिनिखौबो गोरों लोगोफोर रायलायनोसै आं आदिबासिनि एसे दे बुंहरदो दे इन्द्रामुखि हो है इन्द्रामुखि नङा इन्द्रामखि इन्द्रामुखि मा ओंख्रै मायुखा गयो मायुखायो ना बोरैमोनथाय लोगोफोर एसे हाखवा ना नानि इच्छा बा नानिया मै थांदों
ना मैनिबा ना मै दं नानियाखौ मा बुङो लोगोफोर एसे कमेन्टाव खोन्थाबा उनाव खोन्थानो नानियाखौ मा बुङो एसे कमेन्टाव खोन्थाहरदो माय'आलाय नानिसो जाबाय सापर्ट खालामनो थिनदो बयखौबो नानिया अके जाखोन्दै अके आबैसो होनोरा हागोन हानाय मानि अके थिंक आदा आलु मा होनदों सापर्ट खालामनो थिनदो बयखौबो आलु आदा नोंखौबो आं सापर्ट होगोन हानाय मानि थेंक इउ जागोन दे जागोन जारलासो बथ्रा आदा आलुआ माथो माखासे बेखौ फरायबाय एसबि ब्लग ब्रादार आलुजों नोंजों एखे गामिनिखा नामा गामिया एखे येस कारेक्ट माने गासिमबो पस्ट अफिस गासिमबो पिएस एखेयानो खिन्थु एसेल' डिसटेन्स आरोना आलुनि न'जों आंजोंहाय माने 1.5 किल'मिटारसोनि डिसटेन्स आरोना लोगोफोर लोगोफोर आं ओमफ्राय मोनसे बिथांखौ दा थांगोन बिथाङा ओरैबायदि डेन्जार इयो आं खोनागोन दे ओमफ्राय र' आलुआ सानडे एग्जामखौ हायाखै बेखौ थांबाय ओमफ्राय सुरुपा बेखौबो थांबाय ओमफ्राय राहुल क्रिशन एसे हेल्प बिनाय भिडिअ हो किउआर कड होना थेंक इउ जा हायो अनसायग्राफ्रा हरगोन जेरै इंलिश मेकारा गुरखा मास्टारखौ हेल्प बिना होनाय थेंक इउ ब्रादार नोंथांनि सायावबो आङो नोंथाङाबो आंखौ सापर्ट खालामफानायनि बे बाथ्रायाव सापर्ट खालामफानायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थेंक इउ ब्रादार आङो होगोन निस्सय आङो बे सप्तायावनो आङो आलुनि जानानै नोंथांमोनावहाय आङो जा हायो भिडिअ हेल्पिं भिडिअ लाबोगोन निस्सय नोंथांमोना आलुखौ अनोब्ला आङो क्लियारै आङो भिडिअ लाबोना होफैगोन आलुनि जानानै आरो जायफोरा आलुखौ अननानै जा हायो 10 थाखा 20 थाखा 30 थाखा 100 थाखा 200 थाखा हरो आङो रिसिभ खालामनानै आलुनो होगोन फैसा होनाय फरायनाय सोर हरदों आङो बिनिबो भिडिअ लाबोगोन आङो सिगाङावनो हामबाय होगोरो जोंनि सारा बल खेलायावहाय आङो 1000 रां होनायनि थाखाय जोंनि सार मा नाममोनलाय एसे बुंनानै हरदो नोंबो खोनानाय जागोन सोरमोनलाय सार मा नाममोनलाय बे फैसा होग्राया सार जिसया जिसया सुमफ्रामारि बिथांनिफ्राय माने जोंनि आलुआ 1000 फैसा मोनदोंनो बिनि थाखाय हामबाय हरदों नैबे लाइभ भिडिअनि गेजेरजोंहाय होलांदों ना ओमफ्राय निस्सय नोंथांमोननिफ्रायबो आलुआ सापर्ट मोनगोन होननानै आंनिफ्राय गेरेन्टि 100 110% फोथायनाय थाबाय लोगोफोर दै जों गावजों गाव सहाय खालामनांगौ ने आंबो नाजादों बर'दिनसिमावहाय बर'दिननि सिगां आलुनोहाय नाजादों निस्सय जा हायो जोङो ने रनजित सुमफ्रामारि आलुआव आलुआ दुगैयानो हनै दुगैयो आलुआ ने खयथानिफ्राय जायगायाव आदा आंहा दासो नायदों एसे गोबावानो जाबाय ब्रादार आधा घन्टा जाबाय नै ओमफ्राय दे आदा साबिय' बसुमतारी दे आदा आं थाथ'बाय थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव नोंथाङा दसे समब्लाबो आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय नोंथांनिसिम सर'सेत्रिया माथो जेबो ओमफ्राय हराखिसै जावेद देबरमा लं लाइफ बड'लेण्ड लं लिभ बड'लेण्ड अके थेंक इउ ब्रादार जावेद देबरमा वेर आर फ्रम फोजों बसुमतारी आलुनो दाउदै जाहोबाव आरोबाव ब्रादार अके आलु नों दाउदै जाबावो ना मानो जाथ'ले लोगोफोर जाथ'लेनो दै जायोब्ला जाबावदो एमबि स्टुडिअ आलु नोंनाव गैगोन ना गैया ब्रा आलु नोंनानाव मा जाखो बेखौ आं कनफिउस मोनबाय आलु थाबासो भिडिअ इन्ट्रेस्ट जायो आदा थेंक इउ ब्रादार जाखागोन ना आलुनि थाखाय ना आं दादानाव मोनसे कुइसन सोंबावनायसै कनिमा ब्लग हाय आदा मा खबर मोजां खबर दे सों दे बे फरायनाया एसे गोबां दंबावोदां गोगोम दङ दे फरायलांजोबगोन आं हमथानानै दंखायो दे जालाबो खुरैसेखौ हाबायमोन नामा नोङो हाबाय मामोन लायो साम' ओमफ्राय मानसि मा होनो पेसेन्जार सासेल' ड्राइभारा 3 बेखौबो हाबाय नामा मामोन लायो हाबाय गोथै बाननाय दे हाबाय ओमफ्राय बेखौबो हाबावखायो नोङो दे मोनसे कुइसन सोंबावदोंमोनलै बावबाय आदा दे बुं दे मिटु बड'लेण्ड थेंक्स ब्र आलुनि अरिजिनेल नामखौ खोन्थानायनि थाखाय थेंक्स अके थेंक इउ ब्रादार वेलकाम नोंथांनिसिम आं गफुरनिफ्राय नायदों आदा थेंक इउ सानखां बसुमतारी नोंथाङा आंनि लाइफआव गफुरनिफ्राय नायनायनि थाखाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ ब्रादार दै नोंथांनिसिम ओमफ्राय कनिमा ब्लग आदा आलु रोंगौथ' होनो ओमफ्राय महेन आलु मी माजु दादा पार्टी चलिसे नाकि অলপ চলপ চলি আছে যে না
ओमफ्राय आलु मी माजु ओमफ्राय where are you from चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय सोमखोर आलुआ हाथाय मानजिया नामा आलुलै आं फोरोंबाय थायोलै नोंखौ खनसेसो बालाजों ओरै होदो ओइ सोमखोरासो बुंहरदो बे सोमखोरासो बुंहरबाय थायो सोर सोमखोरलाय ओमफ्राय रानिसा आलुनि मुङा मा जुलियास वारि आलुनि नामा ओमफ्राय बालु बसुमतारी आलुखौ दिनै हिर' नुदोंलै आलुनो फंबाय थेंक इउ हट थेंक इउ फुंजा इसवारि दासो फैदों दादा आं थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव फैनो हानायनि थाखाय रानिसाया बुंदों आलुआ मा फरायबाय दं प्लिज रिप्लाइ आलुआ क्लास 2 आव फरायदोंमोन दा फरायले आलुआ ओमफ्राय जारलासो बसुमतारी आदा आंनि फेसबुक पेजखौ सापर्ट खालामनो थिन जारलासो बसुमतारीखौ आदा अके थेंक इउ बिथांनि फेसबुक पेज दं जारलासो बसुमतारी नामाबो बिथांना जारलासो बसुमतारीखानो थांनानै भिजिट खालामहैदो जायफोरा आलुनि पेन्सफोर ना ओमफ्राय सोमखोर एसबि ब्लग आदा आलुखौ अलवेज सेफि लाखिबाय थाफा हानायमानि नाजायो आं जोंनावबो लिंहरनो आं ओमफ्राय थगायो आलुआ आंखौ दिनैबो पार्टि जानो नागिरदोंमोन लोगोफोर बिथाङा आंखौ थगायदों ओइ मा होनदों नों आंखौ थगायदोंब्रा दिनै दाखालै नों आंखौ थगायदोंब्रा बेनि थाखाय आं फैनाय जायाखै आरो दहैनो आं नोंखौ लिंहरदोंना लिंहराखैमोन दाखालै नों आंखौ मा खालामामोनलाय मा ओमफ्राय दिनैबो खालामदों पार्टि जागोन होनदों बर'थो पार्टियालाय माने बिनि कुइसना ओरैबायदि लोगोफोर आं खोन्थाहरनायसै आलुखौ आङो न'आव थानो थिनदोंमोन आं थांगोन होननानै दानो आंनो इमारजेन्सि आंनो माबा बङाइगाव क'क्राझार थांनांलायबाय बिनि थाखाय आङो थांनो हायाखिसै ओमफ्राय दिनै आङो लिंहरबाय आंखौ थगायफिनबायब्रा फैयाखिसै ओमफ्राय माबायावलाय हांगार जानो होना दाउ हांगार जानो होननाया दाउआ हांगार जानांगौब्रा र' ओमफ्राय दानिया दहाय दुइथायावबोथ' आं थांलायबाय दस्रायावहाय ओमफ्राय लोगो मोनलायाखिसै दा मोनाबाय दाथ' नोंनो थांनांगौ बिदि आरोखि ना ओमफ्राय फरायबावनायसै सोमखोर बसुमतारी आन्द्रा पासकेल मा होनगोन एन्द्रा पासकेल नोलै उरावनि हमबाय हनै गुड इभिनिं दस सोंहरदोंमोनदां सुरेश बसुमतारी गुड रोंहराखिसै इभिनिं दस अके सेम टु इउ ब्रादार निजोम गयारि आलुआ गुबुन बायदि नङा स्माइल थायो ओमफ्राय आसोलाल्ला फ्रम मानास नेसनेल पार्क थेंक इउ ब्रादार निजोम गयारि मानास नेसनेल पार्कनिफ्राय नोंथाङा आंखौ कमेन्ट खालामहरनायनि थाखाय आरो लाइभआव फैनायनि थाखाय र' आं सासे बिथांनाव आंनो गोबां सोंहरनि लोगो नांगौ जादोंलै गोबां लोगो नांगौ जादों मालाबा बेरायहैगोन बेरायबाय थानोहाय ओमफ्राय रिंखां बसुमतारी आलुना साबेसे फेमिलिया खोन्थाहरदो आलु फेमिलि माने नोंनि न'खराव साबेसे दङ मानसिया दालाय इउटुबाव खोन्थादों लोगोफोर इउटुबाव नायदो आरो सोरबाफोर नायाखिसै लाइभआव फैबाय रा दे दानो नों खोन्थादो इउटुबाखौ नायनो थिनदों दानि इउटुबाखौ लानो आलुनि फेमिलिया दा प्रेजेन्टलि साबा दङ ने आलु साबा दङ साबा दङ बिमा बिफा गाव फंबाय सासे बिनानाव सासे दङ दै आलुना ओमफ्राय आलु जै जाथों अरायबो समाव अके थेंक इउ आलु थांबाय दैथुन मोसाहारि आं बाक्सानिफ्राय नायदों आदा थेंक इउ ब्रादार बाक्सानिफ्राय नोंथाङा आंनि लाइभ भिडिअखौ नायफैनायनि थाखाय ओमफ्राय राहुल क्रिस्टियान वेलकाम ब्रादार इसोरा नोंखौ अनसायगोन थेंक इउ वाट राहुल माबा र' आं मोनसे कुइसन सोंनोसै जोंनि गुफुरनि मानसिया एसे माबा हरदोंमोन नालाय बेखौ गुफुरनि मानसिया एसे कमेन्टआव हरफिनला जाबाय आरो ना मा हरदोंमोन नोंथांमोननि गामियाव सिख्लाफोर दंना गैयालै कमेन्ट हरदो हामारा आलु बेबो कमेन्टरा नोंलाय मा सिख्लाफोरनि फाग्लासो मजानाय माथो नायगिरिफोरजों आलुना गोसो थोनाय दंना गैया सोंलाय दंना गैयानो नोंनि गोसो थोनाय हो दङ ने अके दङनो ओमफ्राय एमबि स्टुडिया आलुआ खालि कुइसनल' सोंखायो बाला होनदों ओमफ्राय दामिशा ब्रह्म अफिसियेल आलुखौ फ्रेंक खालाम आदा कमेन्टखौ गोसा फरायनाङा अके मिथिया इयो मिथिया दे आं खालामगोन दे बेखौ मालाबा र' ओरैबायदि खालामगोन आं इयो बुजियाखै दे फ्रेंक होननायखौ इयो बुजियाखै आं खालामगोन निस्सय नोंथांमोननि गेजेराव दे ससेब्लाबो आङो फ्रेंक खालामगोन आंनि केमेराया माने आंनो गंथाम दङ दा सम केमेरा गेदेर दंखायो ओरैबायदि बेखौ आं गोजाननिफ्राय जाननानै लागोन थांगोन ओमफ्राय फुटेजखौ आं लाया दै
नै दे लाबोगोन आं ओरैबायदि आं दस्रा खालामगोन बेखौ स्टाइलाव दस्रा स्टाइलाव खालामगोन आं हिन्दीफ्रा जेरै फ्रेंक खालामो आं बिदि खालामगोन ओरैबायदि दस्रा स्टाइलाव नुगोन दे साननैसो सानथामसोनि उनाव नुगोन दे दे ओमफ्राय बेथ' थांबाय ओमफ्राय सानखां बसुमतारी फुल सापर्ट थागोन आंनिफ्राय आदा थेंक इउ ब्रादार थेंक इउ सानखां बसुमतारी ओमफ्राय हरेन बर' आलुना मोजां मोननाय दंना गैया दङनो इस्केलन हाज'वारि आलु बस हिट नोंनो थेंक इउ मत थेंक इउ सोमखोर बर' आलुना गार्लफ्रेन्ड दंना गैया दङनो हरेन बर' आलुना मोजां मोननाय दंना गैया दङ ओमफ्राय आरन बसुमतारी आलुनो हिन्जाव बायना हो ओमफ्राय प्रिति बाबु गुड नाइट ब्रादार ओमफ्राय सोमखोर बर' मा नेम आलुना गार्लफ्रेन्डा होनदों हनै ओमफ्राय गुड इभिनिं जिउनिमा सुरात एन्ड आलु थेंक इउ ओमफ्राय आलु नोंखौ जा फानि नुखायोलैनो होनदों नै ओमफ्राय मा जिउनि मा जाफैलाबायखो नोङो गोदाव सोराव ओंखायनो बुंदां मा फरायजोबनो हानाय नंले लोगोफोर कमेन्टखौहाय बे आलुआ एसे खर' गाज्रिलै बयबो गोसोआव लाखा मा हिनजावफोरखौहाय थांनानै खिबुनजों गोबालाबायहैयो ओइ मास्टारफ्रा गिदिर जाथारोलै गामि खाथिनि दंबावो लोगोफोर दे लोगोफोर मानसि फैबाय दै साहा लोंनोहाय दोनथ'नायसै दे थेंक इउ बयनिसिम